फैदों लोगोसेयावनो सोरबाफोर सुबुङा मोसानो गोसो दङब्ला जोंनि जौसाङाव फैनानै मोसाफैनो हागोन। जोंहा दान्दिसे उनाव दिंखन बादायलायनाय हाबाफारिया जागोन। बेनिखायनो बादायलायनायाव गैयि एबा सोरबा बादायलायनो फैनायाबो प्रेक्टिस हिसाबै ट्रायल खालामनायनि आयदाफारि हिसाबै दान्दिसे ओरैनो मोसाग्लांफैनो हागोन। दा जोङो जोंनि गेजेराव बिथां लोगोसेयाव आख्रा गामिनि दाहाल लाहारि फंबाय, नोंथाङाबो जोंनि साखाथि बाखाथि नैबे साइनासालि सिङाव खाथियाव दंफैयोब्ला जोंनि जौसाङाव फैनानै दोंसे थेबजों मेथाइ खननो थाखाय खावलायहरनाय थाबाय। दान्दिसे उनाव जोङो जोंनि थेबजों मेथाइ खनगिरि बिथां मनज बसुमतारीखौ लाबोनाय जागोन। लोगोसेनो मोनसे फोसावनाय, जोंनि फुजासालिनि थांलाय फैलाय साहा सानजा सोनाब मेन लामायाव सोरबा थांलाय फैलाय खालामदोंब्ला थामहिनबा साइकेल दङबाथाय बेखौ साइकेल सिङाव लांनो थाखाय खावलायबाय। जोंनि फुजासालिनि साखाथि बाखाथियाव साइकेल बाइक दंफैदोंब्लाथाय जोंनि माइगाव आफादजोंनो बानायनानै होजानाय साइकेल स्टेन्डआव नोंथांमोना बाइक साइकेल आरो सोरबा खबरै गारिफोरखौ होनायनि थाखाय खावलायबाय। सोरबाफोर बाजारसालियाव साइकेलफोर दोनलाबायनानै गोमायोब्ला मायबा मोनसे जाहोनाव आंखाल जायोब्ला बे बिबानखौ एबा दायथ'खौ माइगाव आफादा लानो हागोन। बोरैबाफोर गोमाबायोब्ला बोरैबाफोर बाइकआ गाज्रिफोर जानानै मेथाइ नागिरलायोब्ला हयथ' जों नागिरनानै होनो हानाय नङा, नाथाय साइकेल स्टेन्डआव दोनहैयोब्ला गासैबो खामानि मोननो हागोन। बेनिखायनो साइकेल स्टेन्डआव गासैबो जाहैबाय आगर गरे आर'नाइ, आगर गरे आर'नाइ। नै जोंहा टिकेट होनायनि आखायाव सोलिगासिनो दङ। बे आगरखौ सावथुना गाबोन अखा नायब्लानो बेसेबांबा गोदोना जायखारलांसिगोन रायजोफोर। बेनिखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोनखौ जोंनि नैबे टिकेट काउन्टाराव फैनानै टिकेटखौ लाफैनो थाखाय खावलायहरबाय। जोङो टिकेटनि हारखौ बांद्राय खालामनो थाखाय गासै रायजोफोरनि सिङाव फैनानै मात्र すいません。
Kongkon naman kenal. Hah? Kongkon naman. Sir kongkon Ramsari. Yang kami ni. Sir. Sir ini namun. Ibu tangko. Kang bay. Jaiman belum apa. Pere nunggu. Acing sunsun itu berangkat. Berangkat, mana kena ada sunsun itu berangkat. Oh, nuna, sudah hujan. Ben hujan nak hujan bah apa? Lagi ni nak hujan apa benda? Ben iya, apa benda lagi apa nak sunsun itu berangkat. Oh, ada tuan ni sunsun itu berangkat. Menamsu. Hai hot sini kian cek. Ini ada. Kata kata tu. Ada boleh.